जों जायता दाबि बिमानि बं मानिखा एसडिपिअ सार फाइका बेखौ बिदिनो आरो आंबो एसे बुं मानसिया फाइबायगा जोंनो रनाय हिनि बं मानिखा जों रथसाका इ जायता दाबि बिमानि जायतानो रनाय हिनि गयनि समस्या कारेन्टनि इनखाय जे हातानो माने लामानि रां इनखाय जे जागा हालु दं माने अबतर खेत पुरन रनाय हिनि बं याताखा जों मानिखा एक्चुअली एरिया वो दैमान हो गया माने हा बिसिं दै अनेक बाथ्रा खेका दैमालिया के तिनियाव ते दैनि गारि दं तिनाव लिमिटेड आसो ड्राई सीजन सिम तिरु माने ताबुक ड्राई सीजन स्टार्ट का या ताबुक फलमाफोरखौ जों ड्राई सीजन जों बिनाय तारपर तो आम हाके गोबां गरम टेम्परारि रिंकुआर खाना रिंकुआ तो जों खाया रिंकुआ खाने पन्सायत जों रिंकुआ खाया जों कारेन्ट बाय दै सदन जे खायमनो पसिबल जों और खाया